माने बोरियाव थानो बायो माने बोरियाव माने खामसाव मोनना खामसाव मोनो माने लासैनो माने देहाफोरा एसे रबबां फैनाय जागोन आरो फैनाय जागोन ओंखायनो फैनो बादों नैबे फैयानो सासेया नों मा होनो दा दैया फैनांगोन उननि थाखायनो फैनांगोन फैजेनथारबाथ' आरो जागायानो हामखायामोन बिराद हाब्रु दैब्रु बारिमोन आरो माने थाथावथारामोन थांथावा ओरैनो फैथावा आङो ट्रेनजों फैदों ट्रेनजोंहाय मारै मारै लोगो मोनलायना फैखोब्रांलाय रं नम्बर गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम टु बेक माय राजु धनसि इउटुब चेनेल आं गासैखौबो आंनि राजु धनसि इउटुब चेनेलाव गासैखौबो आं दिनै गोदान भिडिअ मोनसे लाना फैलायबाय बेयाव आं गासैखौबो बरायना थालायबाय आङो दायो दंफैयो मोनसे माने गोदान जायगा बे जाहैबाय माने मोनसे गामिनिफ्राय माने थानो हायैनि थाखाय बिथांमोना माने गासिबो खारजोब्बाय मानि थाखाय थानो हायाखै मानि थाखाय बिथांमोना खारखो एथ' गोबावसिम रायजो जाखांनायनि उनावबो बिथांमोना बे गामियाव माने थानो हायाखै बेखौ आं नोंथांमोननो एसे गामिनि माखासे मानसिफोरजों सोंनानै एसे लानानै नोंथांमोननो खोन्थानोसै आङो बे जाहैबाय आं दायो दंफैयो कान्चनखनानि एसे सिङाव थानाय आरो खिन्थु कान्चनखना गामियावनो गोलैयो बे जाहैबाय जोंहा गगामुग हालामनि सिङाव थानाय जयरामपुर पन्सायतनि सिङाव थानाय कान्चनखना गामिनि एसे सिङाव आरो मथथे कान्चनखना एरियानो गोलैयो बेयाव माने गंसे गामिया मानि थाखाय खारनानै एकदम माने सेरखाय बेरखाय जालांजोबखो आरो मा खारनाव मानि थाखाय बेखौ एसे खोन्थानोसै दायो माने बेसोर गामिया खायजामाथि होननानै बुङोमोन बिसोरो माने मोनसे समाव ओरैबायदि मोजाङै राम मैनो माने रायजो जाना दंमोन खिन्थु दानि जुगाव आरो दा बावैसो जेनेबा जाबाय आरो बिसोरो आजि 5 बोसोरसो जाबाय माने सेरखाय बेरखाय जालांजोब्बाय बेखौनो एसे आं खोन्थालांनोसै मानि थाखाय खारखो आन्दासावथ' माने बिसिना दायो माने दैनि लामा जाना दं आरो बिसोर गामिया ओंखायनो माने आन्दासाव दैनि उपद्रतआव बिथांमोना माने थानो हायासै बेनिखायनो बिथांमोना गावगाबागाव माने जायगाखौ सिथाय जायगा नागिरनानै दायो सेरखाय बेरखाय खारबाय आरो ओमफ्राय आङो दायो दंफैयो आयंमोननि न'आव बे जाहैबाय आंनिनो बिमायं माने आंनि आइनि बिब'नि न' आंनि आयं आरो ओमफ्राय बिस्रा माने दिनै न'बो गोदान लाबाय बेजों लोगोसे ओमफ्राय बाथौ गायनायजों लोगोसे आर'जबो गाबगोन जोंहा आइयाबो फैदों आरो आइखौ दोनफैनायलाय बेयावनो सानबाय आं माने माखासे बिसोर गामिनि माखासे रायजोफोरखौ नुनायखाय आं माने भिडिअखौनो मोनसे खालामसै होननानै सानबाय आरो ओंखायनो लोगोफोर थौदो बिदिबाना मा जादोंमोन मा मादोंमोन एसे सोंना लाग्रोसै आङो दायो अलरेडि आं मोनफैखाबाय आरो नै बिथांमोना माने बाथौ गायनो थाखाय एसे लाहार फाहार जादों एसे सोंनोसै आङो बिथांमोना माने बे खायजामाथि गामियाव खै बोसोर रायजो जाखो ओमफ्राय माने दायो माने खै बोसोरनि उनावहाय बिदि सेरखाय बेरखाय जाखो जोंहा नैबे सासे आफादगिरि दं बिदिनो एसे रायज्लायग्रोनोसै आङो नमस्कार आदै खुलुमबाय एसे जिरायनि र' मा होनदों आयंआ आंनि चेनेला ना आंनि चेनेला जाहैबाय राजु धनस्रि खुलुमबाय राजु धनस्रि चेनेलनिसिम आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय हरनाय जाबाय जाहरबाय थिग আছে आंबो माने गोसो गोरबोयै बरायना लाबाय आरो आयंमोनहा बेयाव नोंसोर गामिखौ मा गामि होनना बुंदोंमोनलाय गोदो जों माने सफैनि सिगांनो माने बेयाव जोंनि बे खायजामाथि होननाय गामिखौ गिबियै माने मेरिफोर दङमोननो मेरिफोरजों बिदिनो माने बर'फोरजों एसे दावहा जादोंमोन बे दावहानि उनाव मेरिफ्रा जेननानै बर'फ्रा रायजो जादोंमोन बेखायनो बे जायगाखौ माने बर'फ्रा साननानै लादोंमोन आरोखि दावराव दावसि जानायखायनो बै जायगाखौ खायजामाथि होननानै आदसा बेसे सननि बाथ्रा बियो 1971 नि बाथ्रा थिग আছে ओमफ्राय दाथ' आयंमोननाव आंथ' नुबाय माने गामियाव दा माने खै घरसो दंबायो रेल गामियावहाय जों दा गुबै बै खायजामाथि गामियाव थासारिया गाज्रि मानो होनब्ला ओरैहाय फारसेखै सिल'नि न' लामायसे आरो फारसेखै बेराफारसेखै तरा दोननाय दैमायाव फुटबल खालामनायाव गामिनि हा हुजों लोगोसे न' बां दाउ अमा लाखिनो बिराद उसुबिदा दैज्लाङाव माने न' सिथ्लाफ्रावनो फेन्दाफा गाहाम जेनजाफा गाहाम दै जायो बेखायनो दा बे गामिखौ एसे दानगारनानै गावबा गाव माने बोरि जायगायाव फैनायनि लामा लादों दा बे जायगायावबो दंफैयो बिदिनो ओमफ्राय बे दैया माने आवगायनो दंखायोमोन ना दा बावैसो फैनाय बे दैया सिल'नि दैया दैयाथ' बुंनो थाङोबा आवगायनिफ्रायनो एसे फिसायैनो दंमोन आरो दा जेनेबा बै समाव आरो हाग्राबो दंमोन नालाय फिसायैनो दंमोन दा हाग्राया जिजोब्बाय माने बे सिल'नि दैमायानो बिदिनो एसे हाजो खर'नि दै नालाय माने उपद्रब खालामनाय जाबाय आरो दा माने गैला साफा गामियाव दा दङब्ला नब्रैसोल'सै बाखि
नब्रैनि बादै ओरै 14-15 घरा बाहेरायाव खारजोबनाय जाबाय खै गरसो दंमोन गामियाव 28 घर ओमफ्राय दा नैबे गोदानाव खै गरसो दंफैयो दा 13 घर जाफैबाय गासै 13 घर होमबा माखासे बेलायाव खारजोब्बाय माखासेया ओरैहाय आरो जयरामपुर सेरजों दङ आच्छा बेखैबो 12 घरसो दङ 12 घरसो जादों होमबा ना ठीक আছে आयंनिसिम गोजोननाय थाबाय खोनाबाय जानांगौ माने मोनसे समावहाय बे खायजामाथि होननाय गामियाबोनो माने मिरिफोर दंमोन जाहैबाय ओमफ्राय मिरिफोरजों माने दावहा नांनानै मोनसे समाव आरो ओमफ्राय एखौ माने हाखौ सेना लादों जाहैबाय आरो ओमफ्राय बिसोरो मा जादों दैनि थाखाय खारनांदों होनना बुंदों बै समावहाय माने दैया बेबायदि एसेबां गिदिर नङामोननो फिसासोमोन जाहैदों आरो ओमफ्राय बेनो मा लासै माने हाग्राबो जिलांबाय दंफां लाइफांबो खमायलांबाय बेजों लोगोसे माने दैया साव फैनाय दायो गामिखौनो साफा दंस' खालामजोबबाय ओमफ्राय दायो बेखौहाय बिसोर मा गामि लागोन बेखौ सोंनोसै र' आङो जिहेतु बेलेग गामि बै मोनसे गामिखौ गारना फैबाय नालाय दायो बेखौ मा गामि लागोन ओमफ्राय सोरनाव सोंनो नै बिथांमोना मावनाय बिराद मुखुब मानसिफोरा सोरनाव सोंगोन नोंनाव अबाव नङा नोंना बेयावनो दं नामा दाबो फुरानायावनो दं मा नों माने दैखौ गिया माने ओंखायनो फैयाखै गिया होननायानोथ' ना नोंसिनाव थाङा नामा दैया माने बोरियाव थानो बायो माने बोरियाव माने बिराद खामसाव मोना खामसाव मोनो ओइ मालायफ्रा माने खारबोजोबखो बिसोरो माने बिसोरो माने दैखौनो बिराद गियोना दैया माबायदि जायो एक्सुवेलि आसलते दैया माथो एसेबां गिथावना नङा माइ दैनि थाखाय मोजांसिन जायो आरो मोजांसिन जायो मालाबा न'फोरखौ थोरोबजोबो नामा दैफ्रा बुनाया बुद्राया ओरैनो लोमना थाङो आरो आच्छा बेसेसो गोथौ जायो सिथ्लाफ्राव जायोबा हान्थुसे जानो सिथ्लायाव हान्थुसे हाब हान्थुसे बारा जाबावा नोंनि थाखाय नोंथ' दैखौ गिखाया नालाय ओंखायनो बे जेबो नङा आरो बेनि थाखाय नाबो मोनजायोना आच्छा बिनि थाखायनो आरो माने नों बुस्थुआ माने नाखौ जानो मोनजाया जाजानो गिनानै गोरानाव फैनो बादों आरोखि बिदिसो सानना लाबाय आङो नङा होमबा लासैनो फैनाय जागोन लासैनो होमबा प्लेनिंआ दंखायो आरो नङा होमबा ओमफ्राय नैबे जाहैबाय नैबे गस्ला गुफुर गाननायनि आरो बे आंनि फंबाय जायो नै सेंग्राथ' नंला खोमा बिसोर गासिबो सेंग्रालाय गोदोनि नोंनाव अबाव फैगो दायो न'आ आंनाथ' खाजोमाथि जायगायाव फैबाय दा बेसे गोबाव जाखो नों फैनाया बोसोरथामसो जाबाय नोंबो दैखौ बिराद गियो ना दैखौ गिनाय माने ओजोंहाय थानो माने मोजां नङा माथो सासेया दैखौनो गियानो नोंसोरना नों दैखौ गिना फैबाय होमबा ओरैसे खोन्थासै नै जोंना आयं बोराया बेनो खेबसेबो खोन्थाखांखाबाय आङो बिसिनाव माने ना सारनो फैनायखौबो एसे भिडिअ लाखांखाबाय आङो नोंना दायो अबाव न'आ खोन्थादो आंना न'आथ' पुरना बस्तियावनो दङ माने आं फैसा गथ'फोरा फैनानै दंफैयो माने आं दा ओरैनो फार्म हिसाबै आं माने दंबाय दं आरो दा होमबा नोंबो इयावनो थाबाय थागोन इयावनो थादों माने उन लासैनो माने देहाफोरा एसे रबबां फैनाय जागोन आरो फैनाय जागोन आरो नाफ्रा माबायदि मोनो दायो नाफ्रा नायाथ' जेनेबा आवगायसो खमायदों खमायदों खम जाबाय सासेयाथ' दंबा एकदम ना था मोनजायोनो बिरादनो ओंखायनो फैनो बादों नै बे फैयानो सासेया नों मा होनो दा दैया फैनांगोन उननि थाखायनो फैनांगोन दैया बेसेसो गोथौ जायो आवगायनिफ्राय खमाव फैनाय बायदि मोनबाय दं आरो आं आच्छा बै समाव माबायदिमोन बे दैया बे समावथ' बहुद थानो हायो माने खारनो गोनां नङा नोंसोर फार्स्ट थाफैजेनबा फार्स्ट थाफैजेनबाथ' दैया अभारमोन थानो हायामोन बेबायदि जादोंमोन आरो माने बहुद काहिनि आरो इयाव माने नङालै फार्स्ट फैजेनथारबा नोंसोरो दैया फैजेनथारबाथ' आरो जायगायानो हामखायामोन बिराद हाब्रु दैब्रु बारिमोन आरो माने थाथावथारामोन थांथावा ओरैनो न' फैथावा बेबायदिमोन आरो माने बेबायदिमोन आरो आच्छा नै ओरैजाय सासेया बिस्राबो ओरैजाय खारबोबाय नोंसोरथ' गोबाव जाबाय खोमा फैनाया आंनो फार्स्ट मा गामि लागोन सानदों नोंसोर दा गामियाथ' बिदि लाथावला गामि हिसाबै जों गामि फोथांनांगोन नालाय जों खायजामाथिं लागोन आरो खायजामाथिं लागोन साल'सो साइड जाबाय खिन्थु गामि मोनसेयानो आच्छा दाथ' बाउन्डारि हिसाबै गामिखौ नायोबा जरामपुर एरियायाव जोंना देरसिन जाना दं खै घरसो दं दायो बेयाव 28 घर जेनेबा नङा दायो बेयाव 12 घर आरो फैबावगोन ना फैबावगोन आच्छा ओरैजाय नै बाथौखौ दायो स्टार्ट खालामजेनबायनोसै आरो एसे खोन्थाबाय आङो ओमफ्राय ओरैजाय नैबे मानसिया जोंना फंबाया सासे हिन्जाव लायाखैलै बियो नैबे आब' एकदम सोरबाफ्रा बुकिं खालामनो गोसोबा बेखौ बुकिं खालामनो हागोन सिख्लाफ्रा नै मानसियाथ' थिगानो माने दैनि उपद्रबनि थाखाय न' बां लुथ'नो हायिनि थाखाय माने हिन्जावखौ लाबोआखैमोन बियो एबार माने मानसिया न'बो जाबाय दैबो गैला आन्दासाव माने लाबोसिगोन जुदि मोनबा लाबोगोन आरो बियो मोनथ'वाखै खोमा आन्दासाव दायो मोजां रायलायनोसै र' आङो फेस टु फेस रायलायनाय जायाखैमोन नालाय ओमफ्राय दा नै बेयावहाय ओंखामखौ संनाय खावनाय लाहार फाहार खालामदों आरो नै बेलाय मा न' माथो खथेब मा न' बियो मा एम्फौनिसो न' नामा एम्फौनि न' नङा मा ओंख्रि संनो नागिरखो नोंसोरलाय दालि ओमफ्राय जोगोनार ओमफ्राय नों बर' नंगौना नङा हा माथो मानसिलाय बर' नङा बायदि नुदों आंलाय आंनिया फाखाया बेलेग ना माबायदि मा होनदोंमोन फाखा ना फाखा फाखा मा फाखाब्रा बेलाय हो मा फाखा बियो
नोंना अबावमोन न'आ आंनिया दरं टंलायाव टंलायाव आयौ बोरै बोरै फैखो नोंलाय बिरना फैनाय ना ट्रेनजों फैनाय ओं आङो ट्रेनजों फैदों ट्रेनजोंहाय मारै मारै लोगो मोनलायना फैखोब्रा नोंलाय ओइ रं नम्बर रं नाम्बारा मोनबेसे रं नाम्बार जानाय हा मोनबेसे रं नाम्बार जानाय बै सासेयानो नङाब्रा नाम्बारा मोननै मोनथाम थायोना मोननै मोनथाम जायाखै महाबा नामायनासो मोननाय माथो नागिरबाय थादों नोङो मा नागिरबाय थादों सेखा माने सेखाब्रा बेलाय हिन्जाव सिखा नामा दे बाजै एसे रायलायनोसै आं जोंना बाजैया नै मा संबाय दं नोङो बाजै दालि दालिखौनो रुग्रोबाय जोगोनार भाजा एवनोसै औ भाजाखौनो बयलार लाबोना सोरनि न' बियो नोंखोनाबो ना मालायनिसो नङालै दा बेयाव जागोना जोंहानि बिबोनांनि बिबोनांनि ओमफ्राय मा बिबोनांनो नोंहा ओमफ्राय जेबो लोगोबो लाना होफैला मालाय लायाबा ना दंखायो नामा बेहा खोन्थाया मालाय दंना गैया खोन्थाया एसे मोजां सोंनांगौलै माबोरै नोंसोरलाय मोजांबो सोङाबालाय बोरै जानांगौ जाखो खोन्थाना लाया ना खोन्थाना लाया आदसा आदसा नागिरदों खोन्थाबाय नै फंबायनि थाखाय आङो नोंथांमोननो बेखौनो खोन्थाबाय बे जाहैबाय दहायनो खोन्थाखाबाय आङो खायजामाथिनि माखासे खायजामाथिनि रायजोफोरा दैनि उपद्रबनि थाखाय थानो हायिनि थाखाय माने सेरखाय बेरखाय जाजोब्बाय आरो फ्राय मानसियानो फैजोब्बाय दायो माने आरो गावबागाव माने बिथाखौ लानानै बेयाव माने सोब सेडिउल जाफैजोबफिनबाय आरो बेखौनो आङो दिनै एसे फैनायलाय बेखौनो एसे भिडिअ बानायनो होननानै खोन्थाबाय एसे नोंथांमोननो बाथौ फिथा हास'नायखौ एसे खोन्थानोसै आङो दायो नोंथांमोना आरो थांफाबाय थादोलाय बिनि उनाव आरो जोंहा न'आव हाबनाय बेखौबो माने फिथा हास'गोन बेखौबो एसे खोन्थालांगोन थांबाय था नोंथांमोना नुबाय थागोन थानसालि लुनाय बे थानसालिनि लामाखौ आं दिनै बेखेवनानै होनाय जासिगोन दायो माने गोदान बाथौ लानायाव बाथौ फिथा हास'जेननायनि माखासे रायफोरनायखौ एसे खोन्थाबाय आङो नायदोब्रा सानैबो नायनानै माने बावनाय फिननाय जादों जाहैबाय बावलांमारदोंसो माना राजाफ्रा मोनसे मोजाङै जाहाथे न'खरनि सुख गोजोननि थाखाय लोमजा साजा जिखुनु सुखुजों हास्थायनायफोरा मोजां जाथों बेनि थाखाय आर'ज गाबनानै बा बोर बान्सा होखांथों होननानै आइ आफाखौ लिंनानै आं दिनैनि मावस्रांनो हानाय खामानिखौ निजेनि थाखाय खोब गोजोनथाव होननानै आं बेखौनो सानना लाथ'बाय आरो दिनै मावफुंनो हानाय खामानिखौ आं माने मोजां मोनबाय बैसागो दिनाबो जोबथारनोसै नालाय दिनै मावफुंनो हानायखौ आं माने बोथोरखौबो आफा इसोरखौबो फाले अनसायनाय थाबाय आरो आफा एबार आङो संग्रा खावराखौ एसे खोन्थानोसै दायो माने ओरैबायदि बोथोराबो गरम ओमफ्राय माने बेबायदि गरमाव संनायाबो माने एसे डेन्जार आरो ओंखायनो बिथांमोनखौबो एसे खोन्थानोसै आङो गासिखौबो खोन्थाबाय नालाय संग्राफोरखौबो एसे खोन्थानांगोन नालाय नङाबा माने खोथाया एसे बोरैबा जानो हागौ गासिखौबो खोन्थाबाय माने संग्राफोरखौल' माने खोन्थायासै गरमाव माने बिथांमोनहा संनानै माबायदि अबस्थायाव दङ बेखौ एसे खोन्थानोसै एबार नोंथांमोना थांफाबाय थादोलाय फैबाय नै संग्राफ्रा सोर सोरथाय मेन संग्राफ्रा
नैबेलाय मा नायग्रा ना माबाग्रा बिलाय ना बे मेनेजार बेलाय संग्रा ना मेनेजार बिलाय नायग्रा नोंसोरलाय आयौ गिदुबायलाय नैबे जाहैबाय बे जाहैबाय जोंहा बाजै सनासोलै आं सनासोनो ओइबो बाजै इबो सना ओइ बाजै नाहरलाय मा मा एवदोंलाय नै गुजु गजोबबाय बानलु बाथोन बानलुजों माजों पियासजों बेखौलाय माजों संगोन आलुजों नै गोलैगोनलै नोंसोरनाव गोलोमदोंना गोलोमाखै बारा गोलोमाखै गोलोमनानै सिजोबलायबाय बेसारा माबाखौ नोंसोरो बिनानाव लाबोनो गोसो दंना गैया बिनानाव लाबोबाथ' बिदि मावनाङामोन ना नोङो दाउ उफाय गैया मा खालामनो मा लाबोगोन खालमासि नैबे एसे खाथि हिसाबै माबाफोर मिथिगोन बायदि मोनदां बेनाव हा माला लाबोगोननो नों मिथिया नोंसोर रायलाया बिबो नाङा जेबो रायलाया अबाफोर माबा आराम मोनलायनाय दं नामा बेहा एसे खोन्थादोब्रा हाया खोन्थायाबो नांगौ बिनानावफोर दंबा लाना होफैदोलै जेबो जाया बिदा फंबाय बिसालथि जाबाबो आजिखालि जायोना बाजै जायोना बांसिनसो मोजांसिन जायो आंनिबा ना बाजै आयौ आं नांथ'आनो बेखौबो एसे खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोन्दों मोजां नांदों ना गाज्रि मोन्दों आंथ' मिथिला जुदि निस्सय नोंथांमोना मोजां मोन्दोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो मोजां मोजां कन्टेन्ट लानानै फैबाय थानो हायो सोरनिबा थाखाय बे कन्टेन्टआ मोजांबो जायाबो जानो हागौ खिन्थु आं माने नोंथांमोननो खोन्थानो होननानै बेखौनो बानायबाय नोंथांमोना जुदि आं दहायनो बुंबाय नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोन्दोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालाम नोंथांमोननि अननायावसो आं दिनैसिम बेबायदि अबस्थासिम सफैबाय आरो आं ओंखायनो बयखौबो खावलायो दिनैसिम जुदि सोरबाफ्रा आंनि चेनेलखौ नायनानै नायबाय थादोंब्लाबो जुदि साबस्क्राइब खालामाखै बा साबस्क्राइब खालामालासिनो दङ बिथांमोनखौ आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों खावलायहरबाय आरो खेबसेबाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फेसबुकाव नायदोंबा बिथांमोनहा फल' खालाम आरो शेयार खालामना हो बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय अके बाय बाय